चिराङाव 17 बोसोराव खाम्फाया बेसेबां मावदों आरो आं 2.5 बोसोराव बेसेबां मावखो बिनि हिसाबखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो होबानो जाबाय। बेयाव रेकर्ड दङ। खिन्थु आंबो ओरैबायदिखौ मावाखै सोरबा कन्ट्रेक्टरफोरनि फैसाखौ इनभेस्ट खालामहोनानै उनाव होगोन होननानै थगायनानै खामानिखौ मावफुंहोनायनि उनाव कन्ट्रेक्टरफोरखौ होखारनायनि लामाखौ जों लायाखै। जोंनि आगसि आरो आगदा नोंथाङा खामानि मावगोन, बे खामानि मावनायनि सोलाय नोंथाङा जा मोननांगौ फिथाइ बेखौ मोनखागोन। गतिके जोंनियावहाय माइगाब जुजाय खालामनायनि खुनु बाथ्रा फैनो हाया। बे अपोजिसनालाय बुंखागोन, माने बिस्रा लाजिनाय फैदों। लाजिना फैनायनिखायनोथ' दा बिसोरो माने UPPLखौ जेरैखि जायाबाबो संहांगार खालामनायनि थांखिजों गुबुन पार्टियाव थांनानै हारिखौ फाननो थांगासिनो दङ। गतिके बिनि सोमोन्दै आं दा बुंथ'वा, MP इलेक्सन जोबथों। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्सनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।